माखौ साननानै सिन्था खालामबाय थाखो नों आब'? साननानै मा जानो आगै हुदाहा खालामना गासैबो थांखानाय समखौ मोनफिना। दालाय नोंलाय माथो सानखो? सिमाखौलाय खबर लादोंना लायाखै? दिनै फिसाय जानानै बिसिया गावनि न'निफ्राय ओंखारलांदों। बे बेलायाव गोसोखौ हाजारखि गोरा खालामा मानो गाबनो ओंखारो, दुखु मोनो आब'। जाय मानसिया नों आंखौ फोथाया नामा? नोंजों थैस' थांस' अराय सम रायजो जाफागोन। नों जेराव थायो आंबो बेयावनो थागोन। नों जेखौ जायो आंबो बेखौनो जागोन। नोंखौ माब्लाबाबो दुखु होआ होनग्रा मानसियानो जेब्लायबो नोंखौ सिगांग्रो दुखु होयो। आंबो दिनै सासे हिन्जाव जानानै हिन्जावफोरनि गोसोखौ एसेबाबो मिन्थिगौ आगै। नाथाय आंनि बुंनायनि मानिया बे नङा जे गासैबो बाथ्राखौनो सन्देह खालामनांगौ होननानै। नाथाय सन्देह खालामथावथावखौ खालामनायाव आंहा जेबो उसुबिदा गैया। दिनै जाय मानसिया नोंखौ एसे एसेयावनो खोथा गैया बाथ्रा गैया सन्देह खालामो, बेबायदि मानसिया नोंखौ जिउजों मोजां मोनो। जाहोना नोंखौ खोमाना लानो गियो। नाथाय आंनि बिबोनांनि सन्देहआ मा रोखोमनि बेखौ आङो बुंनो रोंला। जाहोना बियो नोंखौ थार गोसोजों अनोमोनब्ला गावनि गोरोन्थिखौ नोंनियाव निमाहा बिगौमोन। मानसिनि जिउआव जेसेबां नांलाय खमलाय जायो इसिबां अनलायनायाबो थायो। नाथाय बेफोर गुना बैफोरनियावल' थायो जाया नंखाय सन्देह खालामो। दिनै जाय मानसिया गावनि फिसायनि अनगा खुसि थानो हायो, बेफोरबायदि हिन्जावनि थाखाय आं मानो दुखु जायो? जाहोना मा? दिनै आङो बिनि फिसाय। जुदि आंनि गोरोन्थि मोनब्ला बियो आंखौ बुंनो हायोमोन। गोनांथि नङा जे बे फिसा गोरोन्थिनि थाखायनो गावनि न'खौ नागारलांनांगौ बा गावनि फिसायखौ नागारनांगौ। गासैबो हिन्जावफोरनि बा मानसिनि गोसोआनो एखे जाया आगै। दिनै नों नोंनि गोथार गोसोखौ लानानै बिनि मोजांखौ सानदों, नाथाय बियो गावनि मैला गोसोखौ लानानै नोंनि मोजांखौ सानाखैबो जानो हागौ। जिखुनु आगै, नों सिमानि न'आव थांनानै खनसे खबर लाहैयाखै मानो? आंबो बेखौनो सानदोंमोन आब', नाथाय गिनायबो दं। आं थांबाबा मा होनगोन? बिबा बिमानो मा होनना खिन्थाना होखो? ओरैनो जुगा सोलायबाय, रावबो थारखौ फोथायला, गोरोन्थिखौल' फोथायसै नुसै। बिनि बिमाखौ आं मोजाङैनो मिथिखागौ आगै। बियो नोंखौ जेबो बुंनाय नङा। जाहोना बियो गावनि फिसाजोनि आखलखौ मोजाङैनो मिथिखागौ। थेवबो नों खनसे थांनानै खबर लाहैनाय। जागोन दे आब', आं गाबोननो थांगोन। थांखां खुरदो थां, आं ओंखाम उखैथारबाय। मा लांनो फैदों नोंलाय बेयावलाय? न'आव आलासि फैबा माबायदि रायलायनांगौ बेखौबो रोङा नामा नोंहा? फै जावैसो जिराय फै। नाङा आयै, आं जिरायथ'ला। सिमा, नों दिनै आंनि सायाव मा गोरोन्थि नुदों? आं नोंनि नोजोराव मा गोरोन्थि मावदों? जुदि आं थारैनो गोरोन्थि मावदोंब्ला आंखौ निमाहा हो। आं सोरखौबा दुखुनानै गाव गोजोन थानो साना। लाजिनाय मोनासै नों सावथाल फाग्ला? मालाय न'आव फैनानै बिदि लेक्सार होफैनो। सिमा, नों खुगाखौ हमथानानै बाथ्राखौ बुं। बियो नोंनि फिसाय। नोंहा गावनि फिसायखौ बेफोरबायदि बाथ्राजों लाजि फोनांनो मोन्थाय गैया। नों दिनै सासे गोरोन्थि मानसिनि थाखायनो, हाबानि उनाव बिब' फंबायखौ फिसिग्रानि थाखायनो नों दिनै फिसाजोखौ सोबाबायना? जुदि खुगाखौ दं होननानै जाहाथा बुंबाय थावोबा नोंखौ सोबाबावगोन आं। आरो नों मा बुंदों? हाबानि उनाव बिब' फंबायखौ फिसिग्रा? बेखौ फिसिनाय होना, बेखौ अननायसो होनो, जायखौ नों दिनैसिमबो बुजियाखै। दिनै आं नोंनि बिमा जानानै मानो नोंनि जानानै बुङाखै मिथिगौ नों? जाहोना नोंनि मोखां नायबानो मिथियो जे गोरोन्थिया सोरनि। आं दिनै नोंखौ खस्थ' खालामनानै जोनोम होदों। इसोरनि अननायाव महर दं, मोखां दं। नाथाय नोङो दिनै आखलखौ बानायनानै लानो रोङासै, जायनि जाहोनाव नोंनि बिमायाबो दिनै नोंनि बेरेखा जानानै बुंनो गोनां जादों। मोनसे खोथाखौ खोमा होनानै खोनासं। गियान गोनां हिन्जावा न'खरखौ जौगानायाव मदद होयो, नाथाय गियान गैयै हिन्जावा न'खरखौ सिलिंखारसो खालामो। गियान गोनां जा, दा नों उन्दै नंला। अहंखार मानसिनि खुगानिफ्राय गोबांथार गाज्रि बाथ्रा ओंखारो, नाथाय गियान गोनां मानसिनि बाथ्राया गावखौ रैखा खालामो। नंगौखौ बुंग्रा मानसिया जेब्लायबो नंगौखौ बुङो, नाथाय नंखाय बुंग्रा मानसिया जेब्लायबो नंखायजों लोगो जायो। नोंनि साखाथि फाखाथि जुदि नोंखौ गाज्रि बोसोन होग्रा दङबा बिनिफ्राय गोजानाव था। जाहोना बियो नोंनो मालाबाबो मोजां लामा दिन्थिनो हाया। आं दिनै बुंनो गोनां गैयाबाबो गोबां खोथा बुंबाय। दिनै नों उन्दै नंला, नों हाबा जाबाय, नों बुजिनो हानाय जानांसिगौ। आं दासिमबो बे बाथ्राखौ बुंगोन सिमा। जुदि आं नोंनि नोजोराव माबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला आंखौ निमाहा हो आरो आंजों आंनि न'आव फैफिन। आं नोंनि न'आव थांफिननो होननानै बे न'आव फैयाखै सोमखोर, मिथिबाय ना? गोबां सहायबोबाय आरो हानाय नंला। दिनैसिमाव आंनि थांनानै थानायनि जिउआव गोबां रोखोमनि हौवाफोर बा हिन्जावफोरनि फिसाय नुबोबाय आं। सोरनियाबा हिन्जाव खारनायनि उनाव गोदान हिन्जाव लाबोफिननाय, सोरबाबा गावनि बिसिखौ न'निफ्राय होखारहरनाय, सोरबाबा गावनि बिसिखौ बुयै बुयै जानाय। नाथाय नोंनि फिसाय बायदि गावनि गोरोन्थि गैयाबाबो निमाहा बिग्रा फिसाय जिउआव मोननो गोबां खम। आं दिनै नोंखौ बे बेलायाव
जावैसोखौ मोननायखौ खाफालसो होननानै बुंगोन। नों जेबो मोनथिया, नों सिरि थालाय। फिसाजों न'आव जेरै रायलायो माथो नों बिमाजों बेबायदि रायलायो? नोंनि बे अख्रा गोसोखौ नोंनि गोसो सिंनिफ्राय गोजोन खालामसै मा? अब्लानो नोंनि जिउआव गोजोननाय फैगोन। थौदो थांनोसै। आं बुंबायना नोंनि न'आव थांफिन होननानै बे न'आव फैयाखै। खोमाया बेंगा जाबाय नामा नोंहा? फंसे बुंनाय बाथ्राखौ गोसोआव लानो हाया नामा? आंनाव नोंनि बायदि गोरा गोसो गैयासै मा? नोंनि गोरा रावखौ गोरा रावजों फिननाय फिननो। मानोना सान्दुंआ जेसेबांसिन गोसा जाया मानो लैथोखौ फोराननो हाया। जिउआव रिक्स लानो सोलों। जेननाय देरहानायखौ सिन्था खालाम। मानोना देरहालाखि दारैहा सोलोंथ' मोनगोन। गावनि आखुखौ मोनथिनो थाखाय लाजि फोनांजानायाबो जोबोर गोनांथि। मानोना संसारावसो जाय मिनिजादों बिसोरो बुहुमनि नामखौ लाखिदों। नोंनि जेबो गोरोन्थि गैयासै मा? गासिबो दायानो आंनिसो। आंनि खामानियानो गाज्रि। नोंखौ लोगो मोननानै नोंखौ मोजां मोननानै हाबा खालामदोंमोन आङो। नों आंखौ लानानै मानो दुखु खालामनो? आंनो थांगोन। सानसे नोंखौ नागारनानै नोंनि संसारनिफ्राय जे जायगायाव बायफ्लेनाय गोसोखौ रावबो खुन्थुमनो गोसो जाया। माब्लाबा जुदि आं नोंखौ गोसोखांनो रोङाब्ला आंखौ दुखु दा मोनसै मा? जिउआ दुखुजोंनो बुंफबजोब्बाय। माब्लानि समाव मा जागोन बिनि जेबो थं गैया। आगै सोमखोर, नों मानो बेबायदि सामफ्रामबो जौ लोंनानै फैग्रा जाखो? आं नोंखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय बे नंखाय गोहो होग्रा जौनिफ्राय गोजान जा होननानै। नों मानो बुजिया? माथो राहा दंबावो आब'? बयनिबो थाखाय दुखु दाहा बावगार होग्लाया बे न'ल'सैसो। जौआ नोंनि मानसिनि दुखु दाहाखौ दान्दिसेनि थाखायल' बावगारहोनो हागौ आगै। नाथाय जौहा एसेबां गोहोबो गैया जे नोंनि दुखु दाहाखौ अरायनि थाखाय बावगारहोनो। नों सिमानियाव थांनो होननाया थांदोंना थाङाखै? थांदोंमोन आब'। बेयाव थानायखायनोथ' बेबायदि अबस्था जाना फैदों। बिमायाबो गोबां बुजायबाय, नाथाय बेखौ बुजिहोनो हायाखै। आंखौ सावथाल फाग्ला होननानैसो लाजि फोनांहरदों आब'। दिनै सासे बिसिनिफ्राय बिनिफ्राय बांसिन माथो लासिंसिं बाथ्रा थाबावनो आब'? दिनै गोबां मानसिफ्रानो सानो सोरनिबा न'खराव दावराव दावसि जानाय, सोरनिबा हिन्जावा खारनाय बेफोरनि जाहोना रां होननानै। नाथाय बे बेलायाव गासिबो गोरोन्थिखौ रांखौ बुङोब्ला गोरोन्थि जागोन। जाहोना दिनै जोंनि न'खराव धोन सम्पति रां रुफा दङ, थेवबो जोंनि न'खराव बेफोरबायदि जादों। जाहोना बिनो गुबै दायनिगिरिया रांल' नङा, नंखाय सन्देहआबो। आंनि खावलायनाय आगै, आं दिनै बिब' जानानै बुंदों नों बे लोंनायनिफ्राय गोजान जा। बियो नोंनि लोरबांथिखौ खाबु लानानै नोंखौ खैफोदाव गोग्लैगोन। दाथ' सिरि थानायखौनो मोजांसिन जासिगोन होनना सानना लानो सानबाय आं आब'। मानोना आंखौ बुजिग्रा आंखौ सांग्रा रावबो गैला आब'। जाय फिसायनि दुखुआव हेफाजाब होनांगौमोन बियो दिनै बुजिनायनि ओंथिखौनो गुबुन ओंथिसो देखायो। नोंनि बे साननाया गोरोन्थि होनना आं सानो आगै। आं दं नोंजों, नोंनि दुखुआव नोंखौ हेफाजाब होनो, नोंनि गाबनायाव नोंजों गाबफानो, नोंनि मिनिनायाव नोंजों मिनिफानो। नोंनि नोंबो दङ। नों जिउआव गावखौ हारसिं होनना दा सान आगै। जिउआव मोनसेल' बाथ्रा दंसै आब', जायजों लोगोसे इसोरा थायो। हायाव संसारनि रावबो सुबुङानो जेबो खालामनो हाया। फिर क्या? तो आजकल ऑफिस में कुछ ज़्यादा ही अपसेट हो रहे हो, क्या बात है? मानसिनि जिउलि जेक बहुत सामफ्राम खुसि थाबाय जानो हानो। एटलिस्ट बता तो सकते हो ना, क्या पता मैं आपकी कुछ मदद कर पाए। आंनो नोंनि मददनि जेबो गोनांथि गैया जेक। जाहोना आंनि प्रब्लेमा रांनि नङा। इसका मतलब तो मुझे कुछ बताएगा ही नहीं। चलो कोई बात नहीं, अगर आपका बताने का मन नहीं है तो कोई दिक्कत नहीं, मुझे ज़बरदस्ती नहीं करनी।
नोंखौ मा थगायनो नोंखौ मा दोनखोमानो जेक नाथाय आङो न'खरनि बाथ्राखौ गुबुननि सायाव शेयार खालामनो लाजिनो ओंखारनाय मोनो थेवबो आं दिनै नोंनो खिन्थागोन एक बात बोलूं, अगर संपत्ति चली गई तो फिर से कमाई जा सकती है। अगर पत्नी घर से भाग गई तो दूसरा शादी कर सकते हो, लेकिन एक चीज़ है जो चली जाने के बाद नहीं खरीदी जा सकती है, नहीं कमाई जा सकती है, वो है आपका शरीर। जब तक जिंदा हो इसको आप अच्छे से इस्तेमाल करो, गलत काम करके उसे खराब मत करो। मेरी कहने का ये मतलब नहीं है कि तू दूसरा शादी करो, लेकिन तुम्हें तुम्हारी सेहत का भी ख्याल रखना है, बाकी तुम्हारी मर्जी। आं दिनै आंनि बाथ्रा बुंनो सानाखै नाथाय आं नुबोदों दिनैसिम सासे हौवाया बिसिनिफ्राय दाम गोसासिन ड्रेस गानफेराखै बियो थार जे हौवाया खामायो नाथाय बियो थेवबो गावनि बिसि फिसाखौ मोजां गाननाय जोमनाय गानजानो लुबैयो नाथाय थेवबो माखासे हिन्जावफोरा गावनि फिसायखौ नंखाय दाय होयो लाजि फोनाङो जे दिनैसिम नों आंनो मा होदों होनना आंनि थाखाय मा खालामफेरदों होनना ये दुनिया है जनाब, यहाँ कुछ भी होता है। आयै आंनो सोमखोरनिफ्राय डिभर्स नांसिगौ आं बेजों संसार जानो हानाय नंला नों मा बुंदों गावनो हमनो हादोंथ' आं जा बुंदों थारखौनो बुंदों आरो सानै हयै बुंदों आंनो डिभर्स नांसिगौ आरो बेनो जोबथा हाबानि उनाव फिसायखौ गोदाव सोराव खालामनो मोनब्ला हाबानि उनाव फिसायखौ गारनो मोनब्ला मानोथो मोजां मोननानै हाबा लायामोन नोंलाय मा मोन्थाय दंमोन मालायनि जिउजों गेलेनो आं बेफोरखौ जेबो मिन्थिया गोनां जायोब्ला आं गुबुनजों हाबा जाफिनगोन मा गुबुनजों हाबा जाफिननो बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां गोसोआव एसेबो लाजिनाय फैयासै दिनै नों बेजों डिभर्स खालामनानै गाबोन गुबुनजों हाबा जाना दिनै नों बे हौवाजों गोजोनै रायजाहैगोन होननानै मा गोरोन्थि दं दिनै आं नोंनि बिमा जानानैबाबो नोंनि बेरेखा बाथ्रा बुंगोन नों बायदि हिन्जावा खालि न'खरल' सिफायनो रोंगौ न'खर जौगानायाव हेफाजाब होनो रोङा बे बाथ्राया गोरोन्थि जादोंबा निमाहा हो नाथाय जेब्लायबो हिन्जावफोरनि थाखायनो न'खरा सिलिंखार जायो मानोना हौवाफोरनोथ' बोथिनै ओंखामल'सो नांगौ फुङाव जानानै थांनाय मोनायाव जाफैनाय आं बेफोरखौ जेबो मिन्थिया मिन्थिबायना नाथाय बेफोरबायदि गियाननि बाथ्रायानो आंनाव खर' मेलेमाव हाबथारला मानसिनि अख्रा गोसोआनो मानसिखौ फोजोबस्राङो आब' ओइ आब' मा जाखो आगै नों फुरिदो थां आब' उखैनाय आंथारला आङो ड्रेसखौनो गानस्लायाखै बाहेरायाव थानानै ओंखाम बिफैबाय नोङो ड्रेसखौनो सम गैलालै आब' ओंखाम फैथारबाय आङो आं नोंखौ सानफ्रोमबो बेबायदिनो नायनो लुबैयो आगै मेगनाव मोदै गोसोआव दुखु गैयाजासे गोसोनि दुखुखौ फोरमायनानै फोजोबनो हाया आब' बेनिखायनो आंनि गोसोनि दुखुखौ आंनि गोसो सिङाव दोननो सानबाय जायनि थाखाय आं दुखु जायो बेनो आंनि थाखाय साननो दुखु जानो रोङाब्ला आं मालाय मानोथो दुखु खालामबावनो गियान गोनां हिन्जावा न'खर फिसा गोरोन्थिनि थाखाय न' गारना थाङा आब' बेफोरखौ बाद होदो आं ओंखाम फैथारबाय फैदो थां बेगा दोनहैनानै आथिं आखाइ सुयै फैग्रोदो गासिबो मोनबाय आं बे संसाराव फैनानै दुखु दाहा टेनसन डिप्रेसन नाथाय दिनैसिमबो मोनसे जिनिसखौ मोननो हायाखै बेनो जाबाय खुसि गोजोन आं रोङा दिनै न'खरनि मानसिखौ दुखु होनो बेनिखायनो गावनि दुखुखौ गावनि गोसो सिङाव दोनो मोनायाव गाबनानै सोरजासे मोदै फुगारै फुगारै न'खरनि सोरबा सोङोब्ला मोखाङाव जरखिंसे मिनिस्लुनो रोंसिगौ नागारनाय थांग्राफ्रा मा मोनथिनो जे हास्थायनाय मिजिंनि जलंगाया बेसेबां गिलिर